हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों फागुन। बेयो मोनसे कमेडि बड' शर्ट मुभि। दासिमहालागै नैबे बड' शर्ट मुभिखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालां लोगोफोर। नैबे भिडिअनि कास्टफोरानो जादों सुबुरना, प्रेक्टिकेल, रैसु। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो बे कमेडि शर्ट मुभिया जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि कनसेप्टआनो जादों सुबुरना आरो प्रडिउसारानो जादों शर्मिला नार्जारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों मावरिया हाजो प्रडाक्शन। नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट मुभिखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। बेफोरबायदि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव थाब लानानै फैबाय थानो नाजागोन। नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो।